Hello guys, good morning. Ini goदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव सुबुंनो बरायग्रोबाय आरो दिनैनि दिना माबायदि थाङो नायस्लाय। दा नै 10:00 जाबाय टाइमा। ओमफ्राय जेसफोराबो स्कुलावसो थांदों। गसिगोन दिनैहाय हाफ डे ना 10:45 आव गगोन दिनैहाय स्कुला। ओमफ्राय नोंसोरनो मोनसे जिनिस फोरोंनि आं मिथिबायना। नोंसोरथ' बथलफोरखौहाय जेनेबा इउज खालामखोन्दा बथलफोरखौ गाहरो नङा होमबा? जोंनावथ' न'आवहाय मेरला रोखोमनि गाज्रि बथल थायो नङा होमबा? बेफोरबायदि प्लास्टिकनि दै लोंनाय मानाय कल्ड ड्रिंक पेपसि लोंनायफोरनि बथल नङा होमबा? बेफोरखौ माबायदि बानायजायो नै माबायदि बानायदों आं नै सामस दोनग्रा कलम दोनग्रा माबा दोनग्रा ओमफ्राय कापबो बानायजायो जौ लोंग्रा कापबो बानायजायो नो बेसेबां मोजां नुयो नोङो ओमफ्राय बेखौ कालार होयोबा बरिया समायबावगोन मिथिबाय। कालारबो लाबोनानै देखायनायगोन आं नोंसोरनो नै माबायदि समायनाय नोङो नायदो नै बरिया कापबो जायो बरिया काप जाबावबायसो नै सामसबो दोननो हागोन कलम थलम ब्रास ट्रास कलगेट मा गोसो दोननो हागोन आरोखि ना बेहाय आं संनो नागिरदों नायनो र' आलु जहल ओमफ्राय अमा बेदरजों थाइगिरखौ सुख'वाखै आं दाबो थाइगिर अमाजों थाइगिरजों एवनोसै ओमफ्राय आलु जहल थाइगिरा गोखै जेसफोराबो स्कुलनिफ्राय फैबायलै दासो अखा सिजाबोबाय नै गुजुनायावहाय नै ओमफ्राय जेसफाना बोरसिया नै फिसासो दिनैनिफ्राय स्कुल खुलिबाय गुजुगासिनो दं नै खालामब्रा दे खालाम माने गोलाव खालामदो दे ना खनसेनो गोलाव खालामसै दे खालामदो दे खालामदो दे ओइस नै आरो गोलाव जाबावो दुरुं लाफाखादोंब्रा खानांगौ ना बोनग्रा बेखौनो बायना लायबाय मैया 400 बेसेबांबा गोलाव नै ना बोनग्रा लावथि गोजा 400 बेनो अखा हादों नै अखा मोजां अखा हागासिनो दङ दै थाजोब्बाय नै जोंना हाखरा थामाम अखा हागासिनो बल फिला नै दै थाजोब्बाय बल फिला हांसोआ जा मोजां गेलेगासिनो दं नै अखायावहाय मोनबाय नै ओंखाम जानोसैलै ओंखाम नै सामस दोनग्राया नायद' नै बथलजोंसो बानायदों हेन्दमेड गुजुदों दिनै अखा सिजाबावबाय स्कुलाव थांनाया ओंखाम जानोसैलै ओंखाम थाइगिर अमा दोननांगौ ओइ ओंखाम बुरजा जाबायला दिनैहाय जाखांबायलै बुरजा जाबाय दिनैहाय गोथाव जाथारोलै बिनि चावमिन सब गासिबो मम' थम' गोथाव जाजोबो नाइटि बाजारनि बरिया जायो बेयावनो जाफैदोंमोन नै जाबाय चावमिन जाफैदोंमोन चावमिन अरुनदय फैसा मोननायजों जाबायलै नै जेसफानो चावमिन लायदोंमोन ओंखाम जालानो जेसफोरा चावमिन जानोसै जोंहा ओंख्रि दंखायो दहायनि नै सुबबो हरफादों नै बे सुबा नामायाव लाबोलाय खुरैयाव नै नामाखौ दाजासै ससखौ दाजासै नङाबा बांसिन जागोन गुजुनाया चावमिन ओमफ्राय बिलाइ बेखौ खिथादो मा दं बेयाव ओइस मम' ओइस गोथाव जायोलै बेना एस एस कमप्लेक्सनि बियो बर'नि गोथाव जायो बिसिना